थांगासिनो बेयाव गेट टुगेदार आर्टिस्ट प्रग्रामाव थांगासिनो जोंहा दासो माने बेना 10 मिनिटाव ओमफ्राय आं सुटिनो होननो नागिरदों ओमफ्राय जोंनिया दख'नायानो जिना फैदों माबा गारि गाखोनाया नोंहा जाहारजों गाखोदों आंनो गोथिदों नामा दख'नाखौ बिसिना गाव हाजिरना लाबाय ओमफ्राय आं खनसेनो दाय होदो मोनसे जाना लानोसै पाठशाला मोनफैबाय फैलाय फैयै फैयै मोनफैबाय जोंहा गेट टुगेदार असेस्टार जाफैलायबाय नामा सोर बिसोर बिजुमोन बायदिसो नुबाय आङो नायदो फटक लानायफोरा बिजु नङा साजोनमोनसो मोनफैबाय प्रग्राम नों लोगो गारि हाबबाय ना लांब्रा दङ जों फैसा फैसाल' नागिरनाय जादों दासो लोगोमोन Kau nak kena. Hari pagi juga tak nak pergi dalam film ya. Kau nak tahu sini nak tahu. Nak apa? Nơi mà trên muốn đâu anh vào cái mền. Jadi lagi mau pelai bay. Ayam deh, ini sekarang mana abo? Abo. Look like film hot. They don't talk. They lewat zat lega. Hello. Deh. Mana sebesar kau sampai ke? Tu hanya nak. Sendat se. Ay kulumbai. Kulumot lai ang ni guys bergo. Lega bergo. Guys bro, guys sembarang naik dia mereka guys bergo malah. Anu gini ngare. Ayo lah mana lu kerana nak box? Mana? Aku masih tahu ke? Aku mana mobile lah, 2 taka bisa lah ada memikirkan box sepeda dan ibu. Jangan mengtang gula kemun leh, macam ni kulum mulai. Anu kumpulan itu kumpulan mulai. Mesti angkal gila, kumpul kumpul 1000 bar sampai. Amburai bay bay malai sing keren dong aktor ini dong. Lanu nggak? Kota viral masang, cute nya. Ayo apa? Biasanya pergi solo tempat. Solo mana nong? Kau ini kasih kau. Kulum ada. Memang kulum ada. Kau di kulum video. Bawa angni blogan flop video saya deh flop mana blog and flop ada berat mas bodoh makasih mas kucing suruh halah deh dia kudu mode angni best of best dia biar raya biar malah masuk mau minyak ya subscribe kalam like kalam dan share kalam support kalam mau saya kalam
माने अर्गेनाइज आं बांसिन अडिअ नोंनि गारांफोरा मोजां खोनायो नों बुंहर ना माबा मोनसे मा होनदों मा इउटुब मा नाम जादों नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायो बिथां मेडियरनि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना अननानै साबस्क्राइब शेयार एन्ड लाइक खालामना होदो थेंक इउ आं बिनि बोरायखौसो बिराद मोजां लोगो माने दा नुगोन देखायबानो जाबाय आंबो नोंसोरखौ भिडिअ लागोन र' कारिसमायालाय मा बुंगोन आङोलाय माथो बुंबावनो आं जाबाय रंजालि मिथिखानाय बुंखानाय गासिबो बुंजोबखानाय दिनैथ' खायसे 1,80,000 सिनेमाखौनो दिहुननो हायो गावहानो केमेरा गावहानो आयौ आं ब्लग बानायनो हायासै लोगो गाज्रि मोना आरो बेनि उनाव बयबो बानायखादों आंनि मालाय सिनेमा बेहा दामिसिन दिहुननायनि ब्लगा आंनिया बैसोआ दाम खमसो मानाव गेदेर बेनिया दामिसिन आंनिया दाम खमसो ब्लगा समरा समरि बैसोआबो समरा समरि खामानि मावनायाबो सिनेमानि लामायाव समान बिथाङा जेब्ला मुंदांखा दिल्ली टु बड'लेण्ड सिनेमा दिहुनदोंमोन 2010आव आं दिहुनदोंमोन सिमा जोंनि एसआ बे जोंनि एसआ गेजेर उन्दै बिब' फंबाय जेबो गैया जों गासिबो लोगो गोजासो मानो होनबा सुटिंआव लोगो मोनलायबाय थाखायो जों बिथांनि ज' ज' फट' लासोयो बेखौ जाबाय ओइ नों मानो बिदि फट' लाबाय थायो नङा बेखौ सालायलायो आंखौ फट' लालायखो मा माखासे सेन्टिमेन्ट गोनां रावफोर हारिनि माखासे राव हारिमु गाननाय जोमनाय बेफोरखौ जों आसार खान्थिखौ जों दिन्थिलांबाय थानांगोन आरो इयुन जेनेरेसननो जों खिन्थालांनांगोन दा बे हिसाबै आं लुबैयो बर'नि बांसिन स्ट'रियारि स्क्रिप्टनि रावफोरा बर' रावजोंनो बर' सोदोबजोंनो जानाय जों बांसिन नुनो मोनो बाहाय दङ बयबो मिथिगौ आङो फैग्रोमोनाव ओइ नों बे आंखौ फैग्रोमोना थामान रायबायब्रा मानो बिदि रायलायनो रिजोना जाबाय बे मैथासो मिथिगोन ना आंखौ रिजन उइदाउट माने इनफरमेसन फैदो स' आं रायबाय रागा जाबाय माने खबर हरा ना फैनायनि आंनि एरियानो फैदो खबरथ' हरनाय ना खबर हरा माने आं फैनायनि माबा प्लान गैयामोन ओमफ्राय उनावसो नोंसोरखौ नुनानैसो फैनो लुबैदों नोंसोरखौ फैगोन ना मिथिनानैसो आं फैयामोन नोंसोरखौ नुनानैसो फैनो लुबैदों आंबो मिथिबाय बेलेग रिजन गैया बास जाबाय फैग्रोमोना जा माननायखाबायलै गिखादों आं मानसिखौ लोगो मोनलायबाय दिनैहाय बोसोरसे जाबायमोन दा बोसोरसे बारबायना बे लोगो खनसेल'सो सिगाङाव लोगो मोनलायदोंमोन सिख्लासिन जाबाय मालाय सिख्लासिन जाबाय मालाय ओमफ्राय आं बोरायसिन जाबाय ओमफ्राय आंबो नागिरना गावखौ लाफायनो दुखु मोनसोदों आंनियाव औ र' बाय जों थांनोसै दा थांफिननोसै मा खालामनो माबानि ओरैनो बेरायलाबायबाय ओमफ्राय लोगोफोरखौ लोगो मोनलाबायबाय नोंथांमोनहा नुखाबाय स' आं थांफिननोसै आरो बाय बाय मावजि गेन्द्रि ना गेन्द्रा मोनलाय नों ओंखाम जामारासै ओहो जामारासै आंथ' ओंखामखौ फियाखै जा जाना फैदों आं ओंखामखौ संबाय मिथिगौ हटेलावसो जाहैनोसै आं